थारैनो आं गोजोननाय मोनदों होननानै आं बुंनो नांगोन माने बरबरि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बरबरि दखरा एबसुनि जा सनाथि फोरबो फालिथाय बे हाबाफारिया जोबोर मोजाङैनो जादों आरो बे इसेबां मेहेरगोनां हाबाफारि जा जोंहा बिसम्बि बेखेवनाय बा जारिमिन बिजाब बेखेवनाय नायजाब बेखेवनाय आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय जा हाबाफारिया जोबोर मेहेरगोनां जादों आरो आं आसा फारिगोन आं जाय बिसम्बि सनाथि आगान बेखेवबाय थारैनो जोबोर मोजां जादों आरो बेवहाय आं नुदों नायदों एसे मेगन फिदिंदों आङो माखासे गागि लिरगिरिफोरनि बेवहाय लिरबिदांखौ आं नुनो मोनदों आरोबाव माखासे बे 50 बोसोराव जोंहा दखरा एबसुनि बिबानगिरिफोर आरो गुदि आफादनि बिबानगिरिफोरनि माखासे रेबगान्थि माखासे जारिमिन माखासे बिसम्बिफोरा बेवहाय हाबना दङ बेनिखायनो आं एक्चुअलि गावखौनो दुगानाय मोनदों गोग्गानाय मोनदों बेखौ बेखेवनो मोननानै आरो फारसेथिं जा बिथांमोना सानथामनि हाबाफारिजों बे हाबाफारिखौ खालामफुंदों जोबोर मोजां जादों आरो साजायनाय माबानायफोरा मोजां जादों आरो बिथांमोननि जि डिसिप्लिन जे आब्रुथि बे आब्रुथिखौ नुनानैबो आङो गोजोननाय मोनदों खारन सरासनस्रा गुदि थुनलाइ आफाद बा जोंहा दखरा एबसुनि हिसाबै आरो जिल्लानिबो सायाव माने बिथांमोना आब्रुथि गोनाङै खुंफुंनो हानाया बेयो बिथां बरबरुनि गासै मेलेमजिबि समाज सिबियारि बिबानगिरिफोरनि गोग्गानाय होननानै आङो गावखौनो गोग्गानाय मोनदों बिजाब फरायनायनि जि हारिमु जिथु कालचार बियो जोबोद खम जालांदों बेखौ जोङो जेब्लाबो गनायनांगोन मानो होनब्ला जों नुखायो जे जोङो हाजासे बिजाब सेबखाङोब्ला बोसोरनां खालनां फाननानै जों फानजोबनो हाया दिनै आंनि जा साहित्यकानि बान्था मोनबाय लांदां बखालि गथ' बिजाबा हाजासे सेबखांदोंमोन दाबो फानजोबजायाखै 20आवनो साबखांजानायमोन बेफोरखौ नोजोर होयोब्ला जों नुयो जे जोंनि गेजेराव जों बिजाब फरायहोनायनि जिथु माने आबहावा बेखौ जोङो सोरजिनो हायाखै होननानै बुंनो नांगोन आरो बेखौ जुदि खालामनो गोनांब्ला जों मोनफ्रोमबो दखरायावनो मोनफ्रोमबो आनसलिकफोरावनो जोङो जिथु बिजाब मेला ग्रन्थ मेला खुंनायनि जों राहा खालामनांगोन आरो मोनफ्रोमबो जायगाफोरावनो जों रिडार्स फराम बे मोनसे माबाया जोंनो फैयाखै आरो बे मोनसे कालसारा जोंनो फैयाखै आरो बेबो मोनसे नांबावगौ मा आड्डा जोंहा थुनलाइनि आड्डा थायोब्ला बिजाब फरायनाय हुदाखौ जों सोरजिनो हायो आरो बे बेलायाव जोङो मोनफ्रोमबो दखरा एबसुआनो जा बा जोंहा गुदि थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोनानो जा बे फरायनायनि हुदाखौ बांहोनो थाखाय बेफोरबायदि आड्डा बा फरान रिडार्स फरामनिबा जों जुदि राहा लायोबा निस्सय जोंनि बिजाब फरायनायनि जिथु हुदा दानो हागोन आरो बिजाब फाननायनि बिबाङाबो बांगोन होननानै जोङो आसा खालामनो हायो।